मर्निं नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर, दिनैनि खौराङा जाहैबाय एसे दुखुनांथावानो दै लोगोफोर। एसे दुखुनांथाव माने बिराद दुखुनांथावानो दै लोगोफोर। जोंहा बर' हारिया दायो बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैनानै दं दै लोगोफोर। मानोना जोंहा बर' हारिया खौसेथि गैलाया। राजखान्थिनि बिथिङाव थांनानै जोंनि बर' हारिया गावजों गाव सैलाया एबा नायलायनो हाया। बेबायदिनो जोंनि माखासे बर' हारिनि पलिटिक्स लिडारफोरा गाव गावनि पलिटिक्स मुलाम्फानि थाखाय दिनै गुबुन हारिया एसटि डिमान्ड खालामनायखौ होबथायालासेनो बिसिनि एसटि बिनायाव हेफाजाबसो होफादों दै लोगोफोर। बिराद खैफोद गोग्लैगोन। नोंसोर जुदि दिनै बैसोर बायदि सुबुङा एसटि बिनो हेफाजाबसो होफादोंबा, बैसोर बायदि सुबुङा एसटि मोनमारोब्ला जोंनि इयुन जोलै गासिबो जेनेरेसनानो दंस' जालांजोबगोन आरोना लोगोफोर। फरायनायनि बिथिं होन, गासिबो बिथिङावनो जोंनि हारिया बिसोरनि आथिं सिङावसो थानांगोन दै लोगोफोर। आरो नोंसिनि बे पलिटिक्स मुलाम्फानि थाखाय बैसोर बायदि सुबुं एसटि बिनायखौ होबथायालासिनो एसटि बिनायाव हेफाजाब होफानायाबो बिराद खैफोदाव गोग्लैगोन। बे समाव बिसोरो जुदि एसटि मोनमारोब्ला नोंसोर बायदि बिसोरबो पलिटिक्सआव ओंखारगोन। पलिटिक्सआव ओंखारनायनि उनाव बिसोरो पलिटिक्सआव जुदि देरहायोब्ला, जुदि माने बिसोरथ' अलरेडि देरहाखागोन। देरहानानै बिटिसिखौ सोर सालायगोन? बैसोर बायदि सुबुङासो सालायगोन दै लोगोफोर। बिनिखायनो जों गासैबो बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ। गावजों गाव बिदा फंबाय असे थै मोनसेनि बिदा फंबाय, बिमा सासेनि फिसा बायदि अनलायनानै जोङो दिनै खौसेयै हान्जा सुरनांगोन। खौसेयै हान्जा सुरब्लासो बैसोर बायदि सुबुङा जोंनि बर' हारिखौ गादबनायनिफ्राय गोजानाव थागोन आरोना लोगोफोर। आरो जोंनि बर' हारिखौ बेबायदि नासयनो एबा गादबनो हानायनि बिसोरहा मोन्थायबो थानाय नङा लोगोफोर। स' लोगोफोर, थांनाय मोनायाव एबा मैयानि मोनाबिलि समाव जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो मोनफ्रोमबो ट्राइबेल जनजातिफोरा मैया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बनजार अर सावनानै रेलि खालामदों दै लोगोफोर। एसटि बिनायनि हेंथायै रेलि खालामदों। बेवहाय जोंनि गोबां बर' सुबुंफोरा हेफाजाब होफादों एबा हान्जा सुरफादों दै लोगोफोर। जुदि बेबायदिनो खौसेथि हान्जा सुरलांबाय थायोब्लाना, खौसेथि अनज्लायबाय थायोब्लाना, पार्टिनि बागै नांज्लायालासे खौसेथि जालायोना, अब्लानो जोंखौ रावबो गुबुन हारिया गादबनो हानाय नङा आरो बेबायदि डिमान्ड खालामनायनिफ्राय बिसोरो गोजानाव थानांगोन लोगोफोर।